टिकेटआ जाबाय आरोना जोंना नै सेकेन्ड एसिनि हरनि 3टायाव आरोना जोंना ट्रेना ओमफ्राय नोंथांमोना सोरबाफोर जुदि लोगो हमफैबानो जाबाय मेजेस्टिकआव हमना लाना खारलाबायगोन गोदाव सोराव बेखौ सोदोब्रा सिगाङाव थान्दा थान्दा आराम मोनलाय जाबाय ट्रेननि टिकेट दानो थांनायसैलाय जोंहा ट्रेननि टिकेट जों ट्रेननि टिकेट मोनागौ माने जों इयावनो थाबाय थागोन आरोना ट्रेननि टिकेट मोनबासो थांगोन जों बायहेरायाव थांनो गोसो गैया ट्रेनावसो थांनो गोसो सानथाम लामाफोरखौ नायलांनो गोसो आरोना ट्रेननि भिडिअखौ लानो गोसो बेनिखायनो ट्रेनाव थांनो जों ट्रेननि टिकेट मोनागौ माने थाबाय थागोन सानदुं थांनो नायगासै ओरै फुंजानि फुं जादों बेनिफ्राय आंना लायबाय टिकेट सोरनिबा गाइडफोरा खाला लालायबाय बोरायसो खबर दखानफोरा बिदिनो थायो माथो बिदि टाउनावबो लाना थांनानै जोंहानि बाबानि कम्पानिया नै बेयो जोंहानि बाबानि कम्पानि आरोना सोरबाफोर जुदि खामानि मावनो गोसोबा आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय दरमा बुरजा बुरजायाव सोना होगोन आं बेयो जोंहानि बाबानि कम्पानि बे बाइकआव मोजां बे बाइकआ मोजां मिथिगौना दिनै फैनाया मैया फैनाया आयौ माबायदि थाब जाथारो थांलायबाय थायो बाइकआव दिनै नांगौ बाइकआ मैयाबो सालायना आरो सालायनाया बोरै सालायनांगौ सालायनांगौ गाखोनानै मोजां मोनो आं आयौ आबौआ मा नायदोंहाय आबौ बाय बाय बे अट'मेटिक फानदों नै जोंहा दा जालांगोन दे बिजों बेयावहाय सोरबा आबौ जिरायना दङ नै बाय बाय आबौ थांगोन र' इयाव फैयाव सोलायनांगौ दं जोंहानि फैयाव मोनसिगोन स्टेसनावनो गिरायसै आरो ओमफ्राय सिख्लाफोर सोरबाफोर जुदि गुमैखौ फसायोबाथाय नै गुमै हाला गराय फैबानो जाबाय आरोना गराय फैदो गुमैजों सोरबाफोर जुदि गुमैखौ फसायदोंबा सिख्लाफोर अनलायनानै रायजो जागोन आरमान मालिकमोन बायदि थांगोन आरामसे रायजो जागोन आरोना मोनबाय स्टेसना मोनफैलायबाय नै एसे मानसि जाबाय नै फैजानाय बाला माने एफा मानसि जादों स्टेसन मोनफैलायबाय दिनैबो टिकेटखौ मोनो ना मोना जेबो गेरेन्टि गैया आरोना थेवबाबो जों फैनाय नायदों जिखुनु जाया फर्मखौ रेडि होना दोनगोन आरोना स्टेसन मोनफैबाय बे जायगायावनो थांलायबाय बोरायानो मालगारि फैदों मालगारि फर्मखौ रेडि खालामना दोननांगौ ना बेजों बेफोरलाय सोर आयु हा बेलाय मैयानिसो दं माथो टिकेट मोननाया जोबोद आसा खम आरोना थातकालावहाय मा होनो दालाल नांनानै थाखाय जेसेबांखि फुङाव फैया मानो मा होनो फर्मआ भर्ति थाखायो आरोना 12-13 जानानै थाखायो मैयाबो जोङो फैदोंमोन 9:30 मोनफैदोंमोन इयाव जों 12 नाम्बारावमोन ओमफ्राय दिनैहाय आरोबाव 13 नाम्बारावसो जाना दं ओमफ्राय मैयानि दालालानो दिनैबो दं बिदि आरोना मा मोजां मोनो बिसोरो बेफोरबायदि दालाल खामानि मावनानै जानो आथिं आखाइ हरदों भगबाना बेफोर मोजां खामानि मावना जानांगौ माबा एकदम मालायखौ थगायल' जायो बेफोरबायदि मानसि थायो आरोना ओमफ्राय बांगाल सासे दङ दै दालाल बिराद फाग्लाखा आं नोंथांमोननो देखायनो दं ओइनो बांगाला साला दालाल सब दालालफोरनि खामानि गैयाना बेजों जोंहासो फार्स्टआव फैदों सानलायो ओमफ्राय जोंनिफ्रायसो फार्स्ट मानसि थायो आरोना ओमफ्राय लिरग्रोनानै दोनो दालालफोरा बिराद सालुखा फाग्लासो एफा फुङाव फैदों जों साथायावनो बिदिखि मानसि थायो सोरबा खालि फैसा जानाय जेरावबो फैसा जानाय जेराव फैसा जानायल'
क्या पैसा बिदों आरो ना चिल्ला दे 50 रुपया हाँ दे दो मासि गाज्रि मानसि इयो ओमफ्राय एक्सखौ लानानै थांबाय आरो ना बिराद सालु बिसोरनि मानसिफोरा जेरावबो खालि दालालफोरल' आरोना दालालफोर ओमफ्राय बेयावबो खालि दालाल एकदम दालालफोरा जमा जाजोबना दं आरोना ओमफ्राय दालालफोराबो सोरबायदि मानसिया मिथिगौना बांगालफोरा बेफोरबायदि फाब खामानि मावनायखायनो बिसोरनि संख्याफोरा बांसिनानो बिदि देहानि प्रब्लेम जोनोम जायो आरोना सोरबा लेंग्रा खाना खुजा बेमार बेफोरबायदि बिराद बेफोरबायदि बांगालफोरनावनो बांसिन जोनोम जायो आरोना ओमफ्राय मा होनो फैसा बिबथिंला बायग्रायाबो बै ट्रेन साइथिं बायदिसिना जेराव मेराव फैसा बिबथिंला बायग्रायाबो बिसोरनि बांगालफोरानो बांसिन थायो आरोना मानसिफोरा थ' आङो दा बायदियाव ना बिसोरनि मानसिफोरा जुदि आंनाव फैसा बियोबा बांगालफोरा बिदि मा होनो बिबायारिफोरा बियोबा थाइसेबो फैसा होआलां रावनोबो सयथिबो एकदमबारे जेरावबो 2 नम्बरि खामानि मावनानैल' जायो बिसोरो 2 नम्बरि खामानि मावना जाग्राखायनो बिसोरना बेफोरबायदि मा होनो बिबायारिफोराबो जोबनो थाङा आरो खाना खुजा बेफोरबायदि मानसिफोरा बांसिन जोनोम जायो बिसोरनाव मिथिगौ ना रायजोफोर बेनि थाखायनो जानला मोनला बेफोरबायदि मालायफोरखौ थगायला थगायलि दा खालामखा आरोना बिदि बिराद रागा जोंदों आङो ओमफ्राय टिकेटानो फैयो जोङो एफा फुङाव फार्स्टआव सबनिसाय फार्स्टआवनो जोंनो मोनफैयो बिदि सानो आरोना ओमफ्राय जोंनिफ्राय सिगाङावनो दालालफोरा पेपारखौ जमा खालामनानै दोनो बेफोरबायदि थ' बेफोरबायदि खालामबा सोर दुखु मोना ना मैयाबो फैबाय जोङो बिदिनो जाबाय दिनै फैबाय जोङो बिदिनो जाबाय आरोना थ' नायनोसै दा 10टाहालागै मोनो ना मोना जायोना जाया टिकेटा नेगासिनो आरोना जोङो बेवहाय टिकेट दानग्राया फैबायमोन आरोना थातकाल टिकेटखौ दानोबाथाय जि थाब थुनांगौनो आरोना टाइम होआनो 2-3 मिनिटनिल' टाइम होयोनो आरोना बे समावनो दाननो हागौ नांगौनो ओमफ्राय बिखाया दुब मोनदों मोनगोन ना मोना टिकेटखौ नायनोसै नोंथांमोना नायलांदो टिकेटा जाबाय आरोना जोंना नै सेकेन्ड एसिनि 8,300 ओमफ्राय बेसेमोनलाय 30 टाका थांदों आरो ओमफ्राय दालाल हमनांदों मिथिगौ ना दालालनो होनांदों दालालनोबो 500 होनांदों आरोना दालाल हमाबाथाय जाया दै टिकेटखौ मोनगोन मोना जेबो आसा गैया मिथिगौ ना तातकालनिखौ दालाल हमनासो जादों आरोना जोंना ओमफ्राय जाबाय आरो नै थांसै ओमफ्राय गाबोनो हरनि 3टायाव आरोना जोंना ट्रेना ओमफ्राय नोंथांमोना सोरबाफोर जुदि लोगो हमनो फैबानो जाबाय मेजेस्टिकआव दा थांसै बेंगलरखौ बाय होमारसिगोन जोङो थांमारसिगोन आरोना हटेलाव बेसेबां गोबाव थाबावनो बिराद बिल जाबाय जोंनाबो हटेलावबो ओमफ्राय लस मोनथारबाय आरोना बिरादनो बिनि थाखायनो थांसै सप्तासे जाखाबाय हटेलावबो फाग्लासो थ' जों रुमाव दायो थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो दिनै रावबो उइथिङाव गैया मैया बिराद मानसिफोरा टिकेट मोनाखै गिदिंलांफिनदों आरोना उइथिं होननानै जोंबो मैया दालाल लोगो हमाखै नालाय बेनि थाखायनो जोंबो मोनाखै ओमफ्राय दिनै दालाल लोगो हमबाय नालाय ओमफ्राय मोनबाय आरोना सब दालालनि खामानि मिथिगौ ना एकदमबारे रागा जोंनो ओंखारो थांसै जों बाय स्टेसनखौ बाय होबाय आरोना थांसै इन्दुपुराव गिदिंलांनि खनसे लास्ट बेनि टाउनखौ नायलांसै हा थ' जोङो दिनैनो लास्ट दिन नालाय बे जायगायाव बेनि थाखायनो जोङो बिनि टाउनखौ एसे बेरायलांनो सानबाय आरोना नोंथांमोननो बे खालामना देखायनि र' आं दुबाइयाव थानाय बायदि मोनलायदो दा सिनारिखौ दुबाइनि बायदि मोनलायदो ना दाख्लै फैनाय बाजारा दिनै आरो फैलायबाय जों दाख्लैथ' थाबायना फैदोंमोन अट'आव जि खस्थ' दिनै आराम मोनदों आरो एसे बाइकआव बेरायनो मोननानै अट'आव खस्थ' फैदों जों दाख्लै ओमफ्राय दिनै बाइकआव फैदों आरोना दिनै बाइकआव फैनानै एसे आराम मोनदों बोरै रायबाय थायोलै आंना केमेरा अन खालामबानो रागा जोंखायो केमेरा अन खालामबानो रायजायो थेवबो आं बानायो दे बाइक बोरायबाबो मा सेकन्डआव हमना लाना खारलाबायगोन गोदाव सोराव खारो नामा बिदि आयौ फनखौ सेकन्डआव लाना खारगोन नै भिडिअ बानायनो होआखै बोरै आंना अट'नि जानो नागिरदों सासा गले Tapi kenapa naik? Your admission card or not? Sure, we did.
दै लगायनानै दोनदो बिसोरो गोथाव जायाखै बारा बिसिनिजाय नुवाखै मालाय हिन्जावफोराबो खुसेर बिदै फानो नै हिन्जावफोर दा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो फोजोबबाय आं नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबाथाय शेयार खालामना होबानो जाबाय आरो चेनेलाव गोदान नायदोंबाथाय साबस्क्राइब खालामना हो आरो लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन नोंगुमैनि पेजखौ आं थाबैनो रिभिउ खालामगोन बिनि थाखायनो थाब 50K कमप्लिट खालामना होबानो जाबाय थ' बाय बाय